125 एमेन्डमेन्टखौ लाबोनांगौनि, पास खालामनांगौनि जि आन्दलन, गणतान्त्रिक आन्थोरजयै जि आन्दलन, बियो बिटिसि बिटिआर सरकारनि एगेन्स्टआवबो नङा। जोंनि आन्दलना भारत सरकारनि खाथियावसो जागोन, भारत सरकारखौ नारसिनना दाबि दैखांनानैसो जागोन। गोरोबथाखौ गनायनाय गनायनि जेबो बाथ्रा गैया। खोथाया जाहैबाय, बेफोरो मोनसे मोनसे राजनितिक एजेन्डामोन। बयबो गावबा गावनि पलिटिकेल सार्भाइबिलिटिनि थाखाय बिसायख'थिनि समाव गुबुन गुबुन समाव खोथाफोरखौ बुङो। थ' हेल' लोगोफोर, फैलायबाय मोनसे भिडिअ लानानै। दिनैहाय दिपेन बर' प्रेस मिटनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ फोरमायदों आरोना, सोमावसारनायनि आरो 125 एमेन्डमेन्ट बिलनि बागै। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलां आरोना। आरो हाग्रामा महिलारिया सासे चिफ जानानै बिटिआर एकर्डनि खामानिखौ मावफुंखागोन, बे बाथ्राखौ दिपेन बर'आ फोथायनाय दं। थेवब्लाबो बेखौ फेजेननो थाखायनो बिसोरो प्रमद बर'जों लोगो जाफ्लाथिदोंमोन आरोना। बेजों लोगोसे 1500 कौटिजों मा मावगोन मावा, बे बाथ्राफोरखौ फोरमायदों। थांनाय 5 बोसोराव 1500 कौटिखौ बिसोर राननानै जाखाजोब्बाय। बिथांनि बाथ्राया माबादि बुंलांदों, खोनासंलांदो नोंथांमोना बे समाव। गोरोबथाखौ गनायनाय गनायनि जेबो बाथ्रा गैया। खोथाया जाहैबाय, बेफोरो मोनसे मोनसे राजनितिक एजेन्डामोन। बयबो गावबा गावनि पलिटिकेल सार्भाइबिलिटिनि थाखाय बिसायख'थिनि समाव गुबुन गुबुन समाव खोथाफोरखौ बुङो। खिन्थु खोथाया जाहैबाय जे सरकारनि मुरब्बिया, सरकारनि जाय चिफ जागोन बा सरकारखौ जायफोरा बेयाव दायथ' लानानै सालायगोन, बिथांमोना मोनसे मोनसे सिस्टेम, डेम'क्रेसिनि सांबिधानिक बेबस्थानि मुरब्बि जायो। आरो सिक्स शेड्युलनि दा जाय चिफ जागोन, बे बिनि मुरब्बि जागोन। आरो बिनि जि माने गारजेना जाहैबाय राज्यपाल, आरो सरकारनि गारजेना जाहैबाय सिक्स शेड्युलाव चिफ आरो बिथांमोननि काउन्सिल, आरो आसामाव आसामनि चिफ मिनिस्टार। बेखायनो भारत सरकारा खालामनाय जायखिजाया गोरोबथा, बे गोरोबथाया सरकारनि पलिसिनि आधाराव जानाय गोरोबथा। आरो बे गोरोबथाखौ संबिधानिक जायफोर मुरब्बि दङ, जायफोर सरकारनि हेड आरो बे गभार्नमेन्टनि जिखिनि इनस्टिटिउसन, बिथांमोना बयबो मानिनो थाखाय बायध'। आरो बेखायनो बिथाङा पलिटिकेलि बुंदोंमोनब्लाबो, बिथाङा जिहेथु बे माने सुक्तिनि सासे साखि, उइटनेस, आरो बिथाङाबो दायथ' दङ, रेसपन्सिबिलिटि दङ। फैबाय थानाय समाव बिटिआर गोजोन गोरोबथाखौ मावफुंनाया बिथांनिबो दायथ'। आरो बिथाङा खाफाल गोनां होननानैबो जोङो बुंगोन जे 1500 कौटि थाखानि जिखिनि इनस्टिटिउसन आरो जिखिनि इनफ्रास्ट्राकचार गायसननो गोनां दङमोन, भारत सरकारनियाव डिपिआर आरो एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल जिखिनि जानानै फैबाय, दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि आखाइजोंनो जि 1500 कौटि थाखाखौ एबसु, एनडिएफबि आरो इउबिपिअआ सुक्ति खालामनानै मोनबोदोंमोन आरो प्रमद बर'नि सरकारनि टाइमाव बे प्रपजेलखौ हरनाय जादोंमोन, दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बे 1500 कौटि थाखानि इनफ्रास्ट्राकचारनि डेभेलपमेन्टखौ गायसननो थाखाय बिथाङा दिनै खाबु मोनफैबाय। आरो बिनि गेजेरजों बड'लेण्ड ओनसोला जौगानायनि मोनसे लामायाबो दिनै आरोबाव गोजौ लेभेलाव थांगोन। बिनि अनगायैबो 60था समस्ति जायोब्ला, सिमाया आरो बारायबावोब्ला, बे बाथ्राफोरखौ बिथांमोना मोनसे समाव सिमा बारायनायखौ बिर'धि खालामदोंमोन। गोबाङानो बुंदोंमोन जे बेबायदि माने मा होनना बुङो, फेरलेबसे फेरलेबसे सिमा बारायनानै मा जानो? खिन्थु जों नुबाय जे गहपुराव, बिश्वनाथाव, सुनितपुराव बिपिएफ दोलोआबो गोबां भट मोन्दों, बिथांमोननोबो मेन्डेट होदों। दा बेखायनो बे खोथाफोरखौ जोङो बितर्कआव लाबोनाङा। खोथाया जाहैबाय, एकर्डआ मोनसे जातीय दलिल। हाग्रामा महिलारि बिथाङा बिएलटि, एबसु लोगो नांनानै 2003आव खालामनायाबो जोंनि हारिनि मोनसे जातीय अस्तित्वनि मोनसे एकर्ड। 2020आव जि एकर्डखौ खालामदों, बेबो जातीय अस्तित्वनि मोनसे एकर्ड। आरो बेखायनो नैबे समाव एकर्डनि फिथाइखौ मोनजानायनि सम। जि एकर्डखौ खालामबाय, एकर्डनि उनाव फिथाइ थायहोनो थाखाय, एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जों खामानि मावबाय। आरो दिनै गोदान सरकारा बे एकर्डनि फिथाइखौ मोनजागोन, बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा मोनजागोन। आरो बियो मोनसे मोजां माने एचिभमेन्ट होननानै आं बुंनो सानो। आरो बेखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ बिथाङा मावालासिनो थानाय नङा, बिथाङा मावगोन। आरो बे जोंनिबो आपिल, आरो बे बड'लेण्डनि रायजो राजानि सार्थ, बर' हारिनि सार्थनिसो मोनसे एकर्ड। आरो बेखाय बेखिनि बाथ्राखौ आं फोरमायबाय। गोजोन्थों। 125 जाफुंसार होनो थाखाय सोमावसारनाय नोंथांनि फारसे गोबां। डेफिनेटलि बे खोथाया स्पस्त' जे 5 बोसोराव भारतनि प्रधान मन्त्रिखौ जों खावलायबोदों। बिथांमोना जेब्लाबो बुंबोदोंमोन जे जों नेक्स्ट सेसनाव 125 एमेन्डमेन्टखौ लाबोगोन। आरो बे समावनो त्रिपुरानि जेंनाया फैबाय, माब्लाबा मेघालयनि जेंनाया फैदों, माब्लाबा मिज'रामनि जेंनाया फैदों। आसामनि कार्बि, डिमासा आरो बड'लेण्ड, बेयाव आसाम सरकारा बुंदों, जोंहा खुनु डिमत गैया, 125 एमेन्डमेन्टखौ पास खालामनायाव जोङो जेब्लायबो पजिटिभ आरो सरकारखौ जोङो जोंनिफ्राय माने एनअसि, न' अबजेकसन जोङो हरबाय होननानै बुंदों। फैयै फैयै 5 बोसोराव जोङो लुबैदोंमोन जे बे एकर्डनि 125 एमेन्डमेन्टआ पास जानांगौ। नाथायबा थांनाय मनसुन सेसनाव बेखौ बिलखौ पास खालामगोन होननानै गृह मन्त्रिया बुंसेयावबो गोबां माखासे सेसनाव दावराव दावसि जानायनि थाखाय माने बे बिला फैदिया। बेखायनो जोंनि दाबिया जाहैबाय, फैबाय थानाय उइन्टार सेसन, डिसेम्बर दानाव जानो गोनां जि उइन्टार सेसनाव बे बिला पास जानांगौ। आरो गृह सचिब गबिन्द महन बिथांखौ जोङो थांनाय आगष्ट दानाव लोगो हमनानै जों बुंनानै फैदों, बिला जुदि पास जायाब्ला बा बिलखौ जुदि लाबोआब्ला आरो बिलखौ लाबोनायनि तागिदायाव दुलाराय बर' फरायसा आफादा अक्ट'बर दाननिफ्राय आन्दलन खालायगोन होननानै अलरेडि बे आगष्ट दानाव, जुलाइ दानाव डिक्लेयार्ड मोनसे जोंनि पलिसि डिसिसन, बे जोंनि थांखि। आरो बेखायसो नैबे बिसायख'थि जोबनाय, बिसायख'थि बारलांनाय, बिनि रिजाल्ट फैनाय, बेजों बेहा जेबो सोमोन्दो गैया। दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि अन कर्स अफ एक्सनाव खामानि मावदों। 125 एमेन्डमेन्टखौ लाबोनांगौनि, पास खालामनांगौनि जे आन्दलन, गणतान्त्रिक आन्थोरजयै जे आन्दलन, बियो बिटिसि, बिटिआर सरकारनि एगेन्स्टआवबो नङा। खारन बे एमेन्डमेन्टआ बड'लेण्ड सरकारनि आवथायावनो गैया, एक्टियारावनो गैया। बे जाहैबाय भारत सरकारनि एक्टियारनि मेटार, भारत सरकारनि पलिटिकेल डिसिसननि मेटार। जोंनि आन्दलना भारत सरकारनि खाथियावसो जागोन, भारत सरकारखौ नारसिनना दाबि दैखांनानैसो जागोन। बेयाव हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव फैनाय, बिथाङा सरकार दागोन, बिथाङा सरकार सालायगोन, बेजों सोमोन्दोआनो गैया। आरो बे मेटारा हाग्रामाजों माने फैयानोखा। बे मेटारा जाबाय भारत सरकारखौ दाबि दैखांनानै जोंनि अधिकारखौ, संबिधानिक जि मर्यादाखौ मोननांगौनि थाखाय भारत सरकारखौ नारसिननानै दाबिनायनिसो मोनसे आन्दलन जागोन। बेखौ मानसिफ्रा भुल आरो गोरोन्थि बुजिनानै बे बुंनाय बाथ्रा। आरो जुदि बिला फैयोब्ला जों आन्दलन खालामनो गोनां गैया। बेखौ आल्टिमेटलिथ' सरकारानो मावहैनांगोन, काउन्सिल सरकारानो मावहैनांगोन आरो बिनि सुबिदाखौ बिथांमोनानो मोनजागोन। बे खोथाया गासिबो स्रा स्रा स्पस्त। गोजोन्थों। Hello.